हेलो लोगोफोर बरायलायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ'आव जोंहा दिनै बर' बाप्टिस्ट कन्वेन्शननि जोबथा हाबाफारि आरोना 111थि बोसोरारि जथुम्मानि दिनै जोबथा हर आरो बे जोबथा हरनिनो जि हाबाफारि जायो आङो बेखौ नोंथांमोननो गुवारै दिन्थिलांनो नाजागोन। नोंथांमोना नायलांबाय था आरोना लोगोफोर आंजों लोगोसे जोंहा दायो हाबाफारिया जागायजेनबाय आरो दायो आङो बेयावनो थांनानै नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन जोंहा बेयाव माबायदि हाबाफारि जायो जोबथा हराव आरो मानसिफ्रा नै जोंहा दायो फैबाय थादों। बर' बाप्टिस्ट कन्वेन्शननि 111थि बोसोरारि एनुवेल कनफारेन्स बेयो जोबथा हर दिनैनो फ्राय आरो जोङो बेखौ 2026 मायथाइयावसो आरो जोङो बेफोरबायदि मोनसे बर' बाप्टिस्ट कन्वेन्शननि गिदिर जथुम्माखौ जोङो मोननो हागोन। बेनिखायनो दिनैनि बे जोबथा हरनि हाबाफारिखौ आङो नोंथांमोननो गुवारै दिन्थिलांनो नाजागोन आरो बे लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोना आंजों लोगोसे जोंहा दायो नैबेयाव हाबाफारिया जानो थांगासिनो। आङो एसे सिङाव हाबलांनोसै दायो सिङाव हाबलांनानै नोंथांमोननो गुवारै दिनैनि बे हाबाफारिखौ दिन्थिलांनो नाजागोन आरो दे लोगोफोर नायलांबाय था बिदिब्ला आंजों लोगोसे दायो प्रेजेन्ट वार्शिपआ जाबाय थादों ओमफ्राय आङो सिगाङाव थांनानै नोंथांमोननो गुवारै दिन्थिगोन नायलांबाय था। दायो जोंहा खालि जानानै दङ मानसिफोरा फैबायसो थादों दासो।
बिथांखौ जोङो गुरैयै खावलायदों गुसुङै जों साफ्रोमनि लागै गोजोनग्लायनाय एबा ग्रिटिंस लाबोनो थाखाय दिनैनि बे गोथार मोनाबिलियाव आंनि गोसो सिंनिफ्राय बयनोबो गाहाम हामलायनाय जासिनायजों लोगोसे खेबसेबाव खुलुमनाय जासिहरबाय। बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि 111 जि जथुम्मा बेवहाय आङो बाहागो लाफैनो मोननानै गावखौनो गाव जोबोद खाफाल गोनां होननानै सानो आरो गोसोआव जोबोद मोनसे गोजोननाय फैदों। मानो होननानै बुङोबा बेबायदि माखासे फिसा फिसौ हाबाफारिफ्राव बाहागो लाबोदोंमोनब्लाबो बेप्टिस्ट कनभेन्सननि बेबायदि सेन्ट्रेल प्रग्रामाव आं बेनो फार्स्ट टाइम बाहाय फैनो मोनदों। लास्ट इयारबो आंखौ खावलायहरदोंमोन, नाथाय गुबुन हाबाफारि थानायखाय आङो बाहाय नुजाफैनो हायाखै। आं बेखौनो सानो जे बुहुमाव सोदोमस्रिया धोरोमनिनो मोनसे जोनोम होननानै बुंजायो। सोदोमस्रि फैनाय लोगो लोगो धोरोमा फैफादों। गिदिर धोरोमफ्रा बांसिन समाजखौ सोद्रोम खालामनो आरो जौगाहोनायनि बिबान लाबोदों आरो बेबायदिनो फिसा फिसा धोरोमफोर दङ। नाम्बार्स हिसाबै धोरोमा फिसा गिदिर जों आं बेखौ बुंनो नागिरदों जे फल'वार्सफ्रा खम, बिसोरोबो समाजनि मोनसे बाहागोखौ सोद्रोम खालामनो आरो जौगाहोनायनि बिबानखौ रुजुनबोदों। जोंनि गुबै थांखिया समाजाव सान्थि लाबोनाय आरो जौगानाय लाबोनाय। सान्थि आरो जौगानायखौ लाबोनांगौबा साफ्रोमबो सुबुंखौ आत्मबिश्वासि खालामनांगौ जे गावनि सायाव जों बोरै फोथायनाय लाबोनो हायो। जोंनि समाजनि बांसिन लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय बे गावनि सायावनो फोथायनाय लाबोनायानो बयनिफ्रायबो देरसिन चेलेन्ज आरो गाव साफा जिउनि साक्सेस एबा फेलियराबो गावनि सायावनो गाव फोथायनाय हानाय हायैनि सायावनो सोनारो। जों गासै बर' माहारिनि मानसिफ्रा बर' हिसाबै मुलुगाव थांनानै थानायनि थाखाय जोङो आगान सुरगासिनो दं। बेवहाय जोंहा हयतोबा बे हारिया मोननै मोनथाम धोरोमाव गावस्रानानै दंब्लाबो गासैबो धोरोमा जेरावनाखि गावनि मावनांगौ बिबानखौ मानबता एबा मानसिनि सेबा, समाजनि सेबा आरो इसोरखौ सिबिनायनि जे गियान मानसिफोरनि गेजेराव फोसावनांगौ बेखौ मावलांलायबाय थायोबानो जों अराय सम खौसेयै दावगालांनो हागोन। बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि जे इनिसियेटिभ मोनफ्रोमबो जथुम्मानि गेजेरजों समाज आरो हारियाव खौसेथि आरो गोजोननि जे मेसेज बिथांमोना फोसावो, बेजों आं सानो जोंनि समाजाव खौसे आरो गोजोनखौ लाखिनायनि थाखाय जोङो थुलुंगा मोनो आरो बेयो सोलिबाय थाथों आं बेखौनो आसा खालामो। बे कनभेन्सना दिनै जोबथा हाबाफारि जोबनो थाखाय माखासे घन्टा नांगौ, बिनि उनाव जोबनानै थांगोन। गाबोन नोंथांमोना गावबा गाव न'आव थांफिनलायगोन। दा मिथिनाय मथेबा एसेबां वेल अर्गेनाइज मेनाराव बयबो गाव गावनि बाहाय थाफैनाय जाफैनायनि बिबानखौ गावनो गाव रुजुनलायनानै बे जथुम्माखौ जे जाफुंनायनि जि मोनसे डेडिकेसन, गोसोनि जि मोनसे होसोमनाय, बेखौ नुनानै आं बाख्नायनो गोनां जादों। समाजाव बेबायदि स्पिरिट आरो सानस्रिखौ लाबोनांगौ। समाज मोनसेखौ दानांगौआव गाव जों साफ्रोमबो सुबुङा बेसेबां अबदान एबा बिहोमा होनो हायो बेनि सायावबो सोनारो मोनसे समाजा बेसेबां जौगाया। बे सानस्रिखौ लानानै नोंथांमोनहा दिनैहाय सानब्रैनि हाबाफारिजों बे कनभेन्सनखौ जाफुंबाय। आं मिजिंथियो नोंथांमोननि बे
गोथार थांखियाव अरायबो इसोरा मदद होगोन आरो समाजा बेखौ अरायबो बरायगोन गोजोन्थों आरो खेबसेबाव बयनिबो गाहाम हामलायनाय जासिनानै आंनि खुलुमनायखौ बावहरबावनाय जाबाय गोजोन्थों मावनो गोनां बे गासैखौ बिथांमोना सम बादियै गासैखौ मावफुंनो होबाय आरो बिथांमोना गोबां आलासि सोंबाय जि मावनो गोनां गासैखौ मावबाय आं मोनफा मोनफा मुंखौनो थांला मुथते जों बर' बाप्टिस्ट कन्भेन्सन फारसेथिंनिफ्राय बोरैगाव बाप्टिस्ट मण्डलिखौ रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय फैबाय थानाय दिनफ्रावहाय बे बोरैगाव बाप्टिस्ट मण्डलिखौ आरोबाव बिदिनो गोबांथार आसा खालामथोंसै आरो बिदिनो लोगोसे नोगोराव थांनो गोनां सुबुंफोरनि थाखाय सिन्ता बार्डेन लानाय बासायजानायनि बाथ्राखौ गुरुत्व होनानै लानाय खामानि मावनाय जों मिथिगौ आरो बे खामानिखौ आरो बांसिनै मावलांनो हाथोंसै इसोरनि गिदिर गेदेरफोरा आशीर्बाद खालामबाय थाथोंसै मोनसे हाजारिनि गेजेरजों गोबाङा सोलोंबाय आरो आशीर्बाद लाभ खालामबाय दा बेनिखाय बिथांमोना लागै जोङो जास्ट we are preparing as a token of love small gift so I request to accept our love this is the sign of love which we are preparing to give you a small gift so I request our president and vice president to hand over these small gifts. Before that, I will read out the token of love of appreciation. Let me read out. We hereby honor and with sincere gratitude present this certificate of appreciation to Reverend Saras Kumar Mandal, Executive Director, Open Door Fellowship Society, for your outstanding service as a guest speaker on the 111th Annual Conference of Boro Baptist Convention from 30 January to 2nd February 2025. Held at Boro Baptist Church, we extend our sincere gratitude to you for your invaluable participation and delivering and enlightening, deeply resonated with our congregation. जाफुंसार जानो मदद खालामबाय बेलेग बिथिङाव आरोबाव नोंथांमोनखौबो ख्रिस्ट' जिसुनि मुङै रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय बान्थाथ' गैया खुगाजों बान्था जोंनि इउथ सेक्रेटारि जिएस दैमारि बेहा मोननैसोल' पार्टमोन दायित्व होदों खिन्थु अब्लाबो उपरन्सि अर्थात मावदेरनाय एबा होदेरनाय बिबानफोर बेखौ लानानै जिएसखौ मावबाय गासैबो मावदों खिन्थु बियो माखासेफोरखौ गोबांनो मावदेरबाय बेनिखायनो जिएसखौ दैमासिमबो आरोबाव साबायखर बावहरनाय थाबावबाय सोरजिगिरि जों मेगनजों नुनो हानाय आरो नुनो हायै बयनिबो सोरजिगिरि बिथाङा आरो बयनिख्रुइबो गोजौसिनथाराव थाग्रा इसोर गोथां आरो गोथार बे इसोरखौ बाख्नायनो थाखाय थांनाय बृहस्पतिबार मोनाबिलियाव नोंथांमोन बयखौबो बरायनाय जादोंमोन दिनैनि बे हाबाफारिखौ सामलायनाय आफादगिरि आरो